खुलुमबाय बे समाव मोनसे गोनांथार रादाब नोंथांनि नखरावबो स्मार्ट मिटार बाहायो नामा जुदि नोंथांनि नखरावबो स्मार्ट मिटार बाहायोब्ला नैबे रादाबा नोंथांनि थाखाय स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि थाखाय गोनांथार फोसावदों मोब्लिब बिफाना नंगौ मोब्लिब बिफाना स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि थाखाय गोनांथार फोसावदों स्मार्ट मिटाराव जुदि नोंथांनि मोब्लिब बिला गोबांथार फैदोंब्ला गोख्रों अजद होनो हागोन नंगौ बे खेबाव जुदि नोंथांनि मोब्लिब बिला गनायथावै फैदोंब्ला गोख्रों अजद होनो हागोन स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि थाखाय मोब्लिब बिफाना फोसावनानै होदों हेल्पलाइन नम्बर आरो मोननै मबाइल नम्बर मोब्लिब बिफाना फोसावनानै होनाय हेल्पलाइन नम्बरा जाबाय 1912 आरो मबाइल नम्बरा 75759996666 आरो 8876100100 जुदि नोंथांनि स्मार्ट मिटाराव मोब्लिब बिला गोबांथार फैदोंब्ला मोब्लिब बिफाना फोसावनानै होनाय मबाइल नम्बराव थाबैनो फोनांजाब खालामनो हागोन 1 मिनिटनि गेजेरावनो नोंथांनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो खोथा होदों एपीडीसीएलआ मख'नो नांगोन दि गोबां समावनो स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरा गनायथावै मोब्लिब बिल फैनायनि अजद होदों गोबांथार बिल फैनायखौ लानानै मोब्लिब बाहायगिरिफोरा जेंनायाव गोग्लैनायखौ फोरमायदों दायो बे जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनो थाखाय हेल्पलाइन नम्बर आरो मोननै नम्बरखौ फोसावदों एपीडीसीएलआ जुदि नोंथाङाबो माब्लाबा समाव बेबायदि जेंनाजों मोगा-मोगि जानाङोब्ला एपीडीसीएलआ फोसावनानै होनाय फन नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन बेनि अनगायैबो WhatsApp एबा SMS हरनानैबो जेंनाफोरखौ फोरमायनो हागोन नोंथाङा दिनैनिफ्राय जागायनानै 24 नभेम्बरसिम क'क्राझाराव जागायबाय थामथि मैहुर हादोर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ थांनाय बोसोराव बिटिआर खुंथायनि हेफाजाबजों खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो बिटिआर खुंथायनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै 21 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों थामथि मैहुर हादोर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ जागायबाय दिनै 21 नभेम्बराव मोनाबिलिनि 6 रिंगायाव लोरगि थियेटार ग्रुपनि जावलिया देवान इंराजि रावनि द आक्सियम अफ चइस 22 नभेम्बराव असमिया रावनि गायान बायानर बिलय कानाडा रावनि माथिया 23 नभेम्बराव इटालीनि राव गैयै पपकर्न ब्रेक हिन्दी रावनि हाकिम 24 नभेम्बराव आमेरिकानि सिसा आरो असमिया रावनि थेङा मर्टन बे गासै मोनदाइन नायजाबफोरखौ लानानै खुंनो लानाय थामथि मैहुर थियेटार फेस्टिभेलआ दिनैनिफ्राय जागायबाय बेनिखायनो हारिमु अनसायग्रा थुनफावथाय नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनहा दिनैनिफ्राय बाहागो लाहैनानै बेसेन होआलासे नायनो हागोन थामथि मैहुर हादोर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलखौ